एबसु बर' साहित्य सभा XBLT XNDB बर' জাতীয় দল সংগঠনে যে আহ্বান জনাইছিল হেতু মানে নাইকিয়া হৈ গ'ল কাৰণ আপোনালোকে দেখা পাইছে যে 22টাকে প্ৰাৰ্থী হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া দল BPF দলে অলৰেডি 4 আগষ্টত তেওঁলোকে প্ৰাৰ্থী তালিকা ঘোষণা কৰিলে गिबियाव खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय आरो हे সময়ত এটো কিয় কৰা হল কিয় কৰিলে আমি নাজানো কিন্তু অলৰেডি তেওঁলোককো আমি মেছেজ প্ৰেৰণ কৰা হৈছিল আৰু ফৰ্মেলি আমি চিঠিও প্ৰেৰণ কৰা হৈছে তো ইয়াৰ কাৰণে এতিয়াও আমি আশাবাদী আৰু এই কথাটো লৈ আজি আমি ৰাইজৰ আগত বিটিয়াৰবাসী 25 লক্ষ জাতি জনগোষ্ঠীৰ যে ৰাইজ আৰু বড়ো ৰাইজক আমি অৱগত কৰিলো ধন্যবাদ दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा मा बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोना नुखाबायबो आरो खोनाखाबायबो दिनै जायखिजाया पलिटिकेल पार्टिया गावसोरनि पार्टिनि थाखानाय माखासे नेमखान्थिनि गेजेरजों गावसोरनि पार्टिनि जा माखासे माने केन्डिडेट्सफोर दङ आरो बै माखासे सेलेक्टेड केन्डिडेट्सफोरखौ जोंनि सिगाङाव गावसोरनि पार्टिनि रुल्स हिसाबै बिसोरा गोसोबायदि फोस्रावनोबो हायो बे बिथिंनि सायाव जों रावबो पार्टिखौ जोंहा दुसिनांगौनि बा बाथ्रा बुंनांगौनि जोंहा जेबो माने बाथ्रा गैया नंगौना नङा मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन जेब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा फार्स्ट टाइमनि थाखाय गिबि खेबनि थाखाय जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैदोंमोन आगान होजेन फैदोंमोन बै समाव गावनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रों खालामनांगौनि थांखियै गावनि पलिटिकेल पार्टिखौ गोख्रों खालामनांगौनि थांखियै गोबां रोखोमनि थगायनानै पलिटिकेलि डायलग मारिनाय माखासे नुथायफोरखौ बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा नुनोबो मोनखादों आरो थगाय थसि पलिटिकेल डायलगनि गेजेरजों नाथ्रोद नुथ्रोदैब्लाबो BJP पार्टिखौ लोगोसे लाफानानै कांग्रेस GSP पार्टिखौ लोगोसे लाफानानै एलायन्सआव 2020 मायथाइयाव BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबाय मोजांनि बाथ्रा नाथाय जिहेतु खौसेथिनि बाथ्राया फैदों बै समाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा नखराव थाखानाय ओनसोलारि पलिटिकेल पार्टिजों खौसे जानानै BTC गभर्नमेन्टखौ सालायनांगौनि बाथ्राखौ 1 सेकेन्डबो बिस्रा साननो थाखाय समानो गैयामोन आरो बै समाव मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि माइन्डआव हार्टआव खौसेथि जानांगौनि बाथ्राया मालाबाबो बेरखाङाखैमोन हाखु दाखु माबोरै माबोला हानायमानि थाबैनो बे BTC काउन्सिलनि सियाराव जिरायनो मोनगोन बेनि थाखायसो माने ओरैबायदि मोनसे बिजि माखासे ड्रामाफोरखौ जोङो नुनोबो मोनदोंमोन दिनैयो एलायन्सआव थानानै मानगोनां प्रमद बर' बिथांनि BTC काउन्सिल गभर्नमेन्ट सालायनाया 5 years कमप्लिट जालांबाय दा गुबै बाथ्राया जाहैबाय मा जाय सानखालिनिफ्राय BJP पार्टिया UPPL जों पलिटिकेलि सोमोन्दोखौ एसे जानगार खालामदों अब्ला बै समावसो माखासे लिडार्सफ्रा देहायाव नांदों आरो मानि थाखाय देहायाव नांदों मिथिगौना जोंनि बर' हारिनि साथाम साब्रैसो ओरैबायदि पलिटिकेल लिडारफोरखौ जों नुनो मोनबाय बे थांनाय 5 बोसोराव गावनिखौल' मोनबानो गोजोनग्रा गावनि थाखाय रायजो राजानि सिगाङाव गाफ्लानानै मिडियानि गेजेरजों दिन्थिनो बिस्रा लाजिनाय गैया बै समाव आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारा बाल्ल' जेरैबायदि स्टाइलाव मोसायो सेम स्टाइल सेम कपि खालामनानै मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो बाल्ल' मोसानाय माखासे नुथायखौ जों नुनो मोनदोंमोन दा बैफोर माखासे मोसानाय समफोरखौ खौसेथि जानांगौनि बाथ्रानि उन जुदि सम होनायमोनब्ला थारैनो बै समाव BPF आरो UPPL खौसे जानानै BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो हागौमोन आरो जुदि सालायबोनायमोनब्ला दिनैनि बे 5 बोसोर समसिमहालागै मोनसे ओरैबायदि गोख्रों खौसेथिनि प्लेटफर्म जाबायमोन आरो बे खौसेथिनि बाथ्राखौ दिनैनि समाव रायखांनांगौनि जेबो दरखार गैयामोन नाथाय मा खालामनो जागायजेननाय समावनो बबेबा मोनसे आदार्स पलिटिकेल पार्टिनि अक्सिजेन मोननानै थुलुंगानाय मोननानै गावबा गावखौनो माने बावगोमानानै रायजो राजाफोरखौ आरो थगायनानै पलिटिकेलि डायलग मारिफिनायखौ जों दिनै नुनो मोनदोंमोन बेसे दुखु गोनांनि बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा बाथ्राया जादों मा बै थांनाय 2020 मायथाइयाव जों बर' हारिनि थाखानाय जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ आरो बै माहारियारि आफादफोरनि गोख्रों दैदेनगिरिफ्रा बिबानगिरिफ्रा 2020 मायथाइयाव BPF आरो UPPL खौसे जानानै जेरैखि जाया विदाउट एनी कंडीशन ज' जानानै जोंनि बे BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनांगौ आरो सालायथारनांगौ होननानै जुदि रिक्वेस्ट खालामनायमोनब्ला सावरायनायनि गेजेरजों जुदि
बिथोन होनायमोनब्ला गमामायैनो बै समाव BPF आरो UPPL आ खौसे जागौमोनबो जानो हानाय। नाथाय बै समाव बर' हारिनि माहारियारि आफादफोरनि सासेबो दैदेनगिरिखौ जोङो BPF आरो UPPL खौसे जानानै BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनांगौ होननाय बाथ्राखौ जों दिनैयो बै समाव खोनानो मोननाय जायाखैमोन। अब्ला दिनैयो बर' माहारिनि सासे बर' फिसा महरै आं पार्सनेलि मोनसे सोंथि सोंगोन। बै 2020 मायथाइयाव बर' हारिनि माहारियारि आफादफोरनि जेसेबांखिनि आफादफोर दंमोन बैफोर आफादफोरनि गोख्रों बिबानगिरिफ्रा बबे गुदुं सिङाव हाबनानै दङमोन? दिनैनि समाव खौसेथिनि बाथ्राखौ BPF आरो UPPL खौसे जानांगौनि बाथ्राखौ दिनैयो खावलायनाय जों नुनो मोनदों। मोजांनि बाथ्रा, जोंहा बाजानाय गैया। नाथाय बै माखासे समफोराव मानो खावलायदिया? बे खौसेथि जानांगौनि समा बै 2020 मायथाइयावसो बयनिख्रुइबो इम्परटेन्टसिनमोन। नाथाय मा खालामनो? मा खालामनो? गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टिखौ एलायन्सआव लानानै गभर्नमेन्ट सालायबाय थानाय समाव गोबां रोखोमनि ड्रामा नाटक दिन्थिबोनायखौ जों बर' हारिनि साथाम साब्रैसो बर' लिडारफोरखौनो जों दिनै नुनो मोनगासिनो दङ। जेराव जोंनि बर' पलिटिकेल लिडारानो जों बर' फिसाफोरनि रायजो जानाय जायगाखौ न' बांफोरखौ सेफायनानै इफेक्सन खालामनानै होस्रां होस्रिं खालामनानै अयथासार खालामनायखौ जोङो नुनो मोनदों। दिनै आदानि बायदि कम्पानिनि प्रजेक्टखौ गायसननो थाखाय पर्बतजरा बासबारि फाग्लिजरा ओनसोलाव हाखौ होथारनो थाखाय मानगोनां प्रमद बिथांमोननि दैदेननाय गभर्नमेन्टआ दिनै जर जबस्ति नारसिनबाय। आरो बै पर्बतजरा बासबारि फाग्लिजरा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मा थाखोसिम हाराहास्ति खालामाखै बयबो जों नुदों। दिनै पुलिसफोराबो गोबां रोखोमनि प्रेसार खालामदों, जायनि थाखाय बड'फानि बै समाव बर' बिमामारिफोरा आखायाव हासिबसुवा लानानै आसाम पुलिसखौ होस्रांनाय मोनसे नुथायखौ लाबोफिननाय जोङो नुनो मोनदों। दिनैयो जाय थांखि जाय सिमांखौ होसोनानै दावहा नांनानै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा सातजाला दुखु खस्थ' सहायबोनो मोनदों। दिनै गोलाव सम दावहा नांबोनायनि उनावहाय BTC एकर्डनि गेजेरजों लाबोनो हानाय जा मोनसे पलिटिकेल सिस्टेम, बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि बर'निनो माखासे लिडार्सफोरा इन्टि बड' इन्टि ट्राइबेल हारिनि लिडार्सफोरजों ज' जानानै गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ बिसोरो साक्सेस खालामनो दिनैसिमबो नाजागासिनो दङ। आरो मानि थाखाय? दिनै गावबा गाव बेनिफिट्सनि थाखायल' दिनै पलिटिकेल प्लेटफर्माव खामानि मावनो फैदों नामा? अब्ला बै जोंनि बर' फिसाफोरनि बे मोनफा मोनफा बेसेन गोनां भटखौ मान होनो रोंला नामा? नांगौ समाव बै साथाम साब्रैसो जों बर' हारिनि दानि लिडारफ्रा रायजो राजानि सिगाङाव मिडियानि गेजेरजों मोदै हुगारफ्ला बाथ्रा बुंनोबो बिस्रा लाजिनाय गैया। पलिटिकेलि खौसेथि जानांगौनि बाथ्रानि सायाव आंनिफ्राय मोनसे कमेन्टआ बेनो, स्पेसियेलि BPF आरो UPPL खौसेथि जानांगौनि बाथ्रायाव। दिनै जों नुदों मानगोनां प्रमद बिथांनि पलिटिकेल रुलिं सिस्टेमखौ, आरो जोंहा गोजोननाय गैया। आंल' नङा, बर' हारिनि रायजो राजाफ्राबो दिनै मानगोनां प्रमद बिथांनि पलिटिकेल रुलिं सिस्टेमखौ गोजोननाय गैया, सेटिसफेक्सन गैया। नाथाय दिनै खौसेथिनि बाथ्रानि सायाव बेखौनो आं बुंगोन, 2020 सिट शेयारिंनि बाथ्राखौ मानव गेदेर हाग्रामा महिला सारा दिनै बुंदों, नङा होमबा? बेबो थिगानो दं। नाथाय आंनि बायदिब्ला आपकामिं 2025 BTC बिसायख'थिनि गेजेरजों गावबागाव स्टाइलाव गावबागाव सिटआव 40टा समस्थियाव 40टा गेलेजोब, आरो जाय पार्टिया हाई मेजरिटि सिट लानानै देरहासार जानो हागोन, जायनि माने काउन्टिंआ बारा थागोन, बे पार्टियानो BTCनि चिफनि सिटखौ मोनगोन। आरो जाय खम भटखौ मोनगोन बा जाय खम सिटखौ मोनगोन, बे पार्टिया डिपुटि चिफनि चेयारखौ मोनगोन। जुदि थारैनो बे खौसेथिखौ दावगाहोलांनो सानदोंब्ला बेनिफ्राय साबसिन फर्मुला गैया। गावबागाव स्टाइलाव इलेक्सन गेले, आरो इलेक्सन गेलेखांनायनि उनावहाय रिजाल्ट मोनखांनायनि उनावहाय ज' जादो, जायनो बारा सिट मोनगोन बेनो चिफनि चेयाराव, आरो जाय पार्टिया खम सिट मोनगोन बेनो डिपुटि चिफनि चेयाराव, नङा होमबा? सिदा बाथ्राखा। आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिखा, जुदि बे खौसेथिनि मुङा जास्ट फर मोनसे सल', आरो बे बाथ्राया जुदि मोनसे सल' मारब्ला बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ, स्पेसियेलि जों बर' रायजो राजाफोरखौसो आरोबाव फिन थगायफिननाय मोनसे पलिटिकेलि षड़यन्त्र। दिनै मानगोनां प्रमद बिथांनि बाथ्राखौ जों जुदि स्पेसियेलि बुंनो थाङोब्ला
बड'लेण्ड मुभमेन्टनिफ्राय थगायबोदों गावनि पलिटिकेल केरियारावबो गोबां रोखोमनि थगायबोनाय माखासे डायलगफोरखौ जोङो गोसोआव दङ आरो दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसनि हेडिं लाइनाव कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशननि बाथ्रा दिनै जोंनि बर' हारिया जाय थांखिखौ लानानै जाय सिमांखौ लानानै आन्दोलन खालामबोदोंमोन दावहा नांबोदोंमोन बे जोंनि सिमां आरो थांखिया जाफुंबाय नामा आरो जुदि जाफुङाखैब्ला माबोरैहाय बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसनि गेजेरजों माखौ लानानै कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशनखौ लिरनानै लाबोनाय जाखो बेनि फिननायखौ स्पेसियेलि मानगोनां फंबाय बिथांमोना साबसिनै होनो हागोन आरो फैबाय थानाय समाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनो स्पेसियेलि फिननायखौ होनांगोन आरो बे फिननायखौ जोङो अराय सम नेनानै दङ जायनि थाखाय जों दिनै थोंजों सोंथि खालामगासिनो दङ दा बे बाथ्राखौबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोना खोनासंदो बे खौसेथि जानांगौनि बाथ्राया जिहेतु खौसेथिनि राव ना बे खौसेथिनि रावा रायखांजानाया खौसेथि जानांगौनि बाथ्राया बांद्राय गोबाव समनि बाथ्रा नङा बै बावैसो सान सिगांनिल' नाथाय बै 2 बोसोर सिगां 3 बोसोर सिगां बा बै समाव मानो साननो रोंदिया निस्सय माबा मोनसे आंहा दाउटबो नुहुरदों दिनै खौसेथिनि बाथ्राखौ जुदि एसेबां गोख्रों गोसोजों सानग्रा लिडार मोनब्ला बै माखासे लिडारफोरनि फलोवार्सफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे सैथो बाथ्राफोरखौ रायजो राजानि सिगाङाव फोरमायनाय बाथ्राफोरखौ लानानै पइन्टलेस बाथ्राफोरखौ लानानै सोरनिबा लिडारनि थुनज्लायनायाव गुदि मिथिया बिजौ मिथिया गुदि साना बिजौ साना डाइरेक्ट न'आव एन्ट्रि मारिनानै सोरखौबा हरनि समाव फैनानै बुनो नाजानाय सोरखौबा धमकी होनो नाजानाय सोरखौबा बुना थांनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ मालाबाबो मावनाय नङामोन सानसे नङा सानसे खौसेथि जाहैथारनांगौनि बाथ्राखौ जुदि सानग्रा लिडार मोनब्ला बेफोरबायदि माखासे खामानिफोरखौबो बे गावसोरनि दैदेननाय गभर्नमेन्टनि समाव मालाबाबो मावनाय नङामोन आंना खिन्थु सिदा बाथ्राखा थोंजों बाथ्राखा आं नंगौबा नंगौ नङाबा नङा माबाफोर जुदि गोरोन्थि जादोंब्ला मानगोनां रायजो राजा नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि